बाथौआ जाबाय बर' हारिनि गुबै धोरोम। बाथौ गैयाबा बर'फोरा गावनि धोरोमखौ खोमानानै लागोन। बाथौआनो बर' गोदो गोदायनिफ्रायनो सोलिनाय मोनसे अंगुबै बर'फोरनि धोरोम। बाथौआ बर' रायजो राजाफोरनि थाखाय, आइ आफाफोरनि थाखाय थांनानै थानायनि मोनसे लामा। आरो बे लामाजों थाङोबा बर'फ्रा गावसोरखौनो हारि हिसाबै सिनायथि होनो हागोन। आरो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंहायनो गावसिनि राव, हारिमु, धोरोम गासिबो बेरखांजोबो होननानै बाथौआनो जेब्ला मानसिया सुथि मोनो, सिभिलाइज जायो, बा बे बाथौनि गेजेरजोंनो बर' हारिफ्रा थांनानै थानायजों लोगोसे गासिबो बिथिंखौ जौगाखांहोलांनो हागोन। बिनि गेजेरजोंहायनो जों सोलोंथाइ लानानै गोदान मुगाजों गोरोबलांनो हागोन होननानै बेनो बाथौआनो बयनिख्रुइबो गुदिसिन धोरोम बर'फोरनि। आरो बाथौनि गेजेरजोंहायनो जोंनि समाजा गाहामै गाहाम सोलिलांगोन। बेखौ मिजिं थिनानैनो जोङो दिनै गोरोङानो जाथों एबा रोङियानो जाथों गासिबो बर' जाथियानो बाथौ धोरोमखौ बजबनानै लायोबा बियो बर'फोरनि मोनसे आगानसे गावनि हारिखौ सिबिनायजों लोगोसे देरहासार जागोन होननानै आं सानो। जोङो दिनै जेसेबां मुलुगावहाय धोरोमफोर दं, बुंनो थाङोबा बर'फोरनि धोरोमखौ जुदि नायोबा बर'फोरनि धोरोमनिफ्रायसो गुबुन धोरोमफ्रावहाय बारस्लायलांनायखौ जों गुबै महरै मोनो। नाथायबा बैफोर बिथांमोनहा जायफोर बारस्लायलांदों, बिथांमोनहा जुदि बाथौनि गुमुरखौ मिथियोमोनब्ला, गोदोहाय बुंनाय जायोमोन बाथौआ धोरोम नाथाय सान्थौ गैयामोन। नाथाय बाथौ धोरोमा दा सान्थौबो दङ, मोनसे धोरोमबो, थांनानै थानायनि मोनसे गाहाय लामाबो होननानै बै बिथांमोनहा जाय बिथांमोनहा गुबुन गुबुन धोरोमफ्रावहाय गुबुन गुबुन ओनसोलारि नङाबा गाव गावनि बेक्तित्व साननाय हनायफोरनिफ्राय एसे गोजानाव थादोंमोन, बिथांमोनहा बाथौ धोरोमखौनो जुदि सम जानायावहाय मोजाङै बेखेवनानै नायोबा, बिजिरनानै नायोबा बाथौआनो बिथांमोननि गुदि होननानै बिथांमोनहाबो गनायगोन। होमब्लानो बाथौआव गिदिंबोफिननायखौ जों मोनगोन। आरो बाथौनिफ्राय गुबुन धोरोमाव थांनायफ्राबो गोबाङैनो खम जागोन होननानै आं सानो। दिनै गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै रायजो राजाफोरखौहाय मा खावलायहरनो सानो? आं रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंनो सानदों जे बाथौ धोरोमा बयनिख्रुइबो बर'फोरनि गुदिसिन धोरोम। आरो नंगौ, बाथौनि गोदो गोदाय जेरैबायदि फुजिनाय खान्थिफोरमोन, माखासे डिसिप्लिननि बेलायावहाय जोंना जिहेथु बै समाव लेखा फरा जोंना मानसिफ्रा रोङामोन। नाथाय दा लेखा फरा रोंनायनि गेजेरजोंहाय बै जाथावै खान्थिफोरखौ जों फोसाबनायनि गेजेरजोंहाय बाथौ धोरोमनि गेजेरजोंहायनो जोङो बर' हारिखौ, जेरैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन, बर' हारिखौ मोनसे मास्टार रेस दानायनि, मुलुग दरबारावहाय गोख्रों खालामनायनि। दा बे बेलायावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरै सानदों, जे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे खोथाखौबो होनदोंमोन, जोङो मोनसेल' लामाजों थाङोबा बर' हारिखौ दाफुंनो हाया, जों धोरोमनि लामाजों थांनांगोन। जायफोरा धोरोमजों थांदों बे धोरोमजों खालामथों, जायफोरा थुनलाइनि बेलाजों थांगोन थुनलाइनि गेजेरजों थांगोन, रावनि बेलाजों थांगोन रावजों थांगोन, जायहा माने हारिमुनि गेजेरजों थांगोन, बे गासिबखौबो लाजोबनानै बर'खौ मास्टार रेस दानायावहाय बाथौ धोरोमाबो गुबै बाहागो लागोन। आरो बेजोंनो जुदि दा बर' हारिनि मोनसे धोरोम बाथौ होननानै बुङोब्ला, बे बाथौजोंनो जेरैहाय गुबुन हारिफ्रा, हमना लादो असमिया हारिफ्रा गावसिनि बे बैष्णब धोरोमजों जेरैहाय गावसिनि हारिखौ फोजौनो हादों, जोंबो बर'फ्राबो बर'नि गुदि धोरोम बाथौनि गेजेरजोंहाय बर' हारिखौ जोंनि ओनसोलजों लोगोसे, रायजोजों लोगोसे, भारतबर्षजों लोगोसे गुबुन हादरफ्रावबो गोसारहोनो हागोन। मानो होनबा बाथौनि धोरोमावहाय बबेबा मोनसे धोरोमखौ नारगारनाय, बबेबा मोनसे धोरोमखौ मुगैनाय बेबादि साननाय हनाय गैया। नाथाय जायफोर बाथौ धोरोमखौ आनज्रायलांदों, बिथांमोनहा बाथौनि गुमुरखौ, सान्थौखौ साननो हायियावसो थांदों होननानै सानो आं। बेखायनो दिनैनि बे गाहाय आलासिनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैयो, जाय बिथांमोनहा बर' हारिखौ गोसो मोदोम जिउयै मोजां मोनो, बिथांमोनहा जाहाथे बाथौ धोरोमावहाय गिदिंबोफिननानै हारि दानायावहाय, जाथि दानायावहाय, बर' हारिखौ मास्टार रेस दानायावहाय हेफाजाब होफैयो, बेखौनो खावलायनो आं लुबैगोन। सिगां नोंथांमोननि जे ससियेल मिडियानि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों। आं दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोन आफादनि सासे नेहाथारि। दा बेयाव रामफल बियाब दुलाराय गुदि बाथौ आफादनि 33थि बोसोरारि जुथुम्माजों लोगोसे गोथार खेराइ फुजा
बेवहाय आङो बेखेवगिरि आलासि हिसाबै बाहागो लानानै गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो बिथिंजों जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादा जोंनि बाथौ धोरोमखौ फेहेरनाय आरो फुवारनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङनो। दा बेवहाय जोङो सम लानानै सम जोङो लाइमोन आफादनि जानानै जोङो गोरों फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै बाथौ धोरोमखौ जों माब्रैहायबा बै लाइमोनफोरनाव जोङो सोनानै होनो हायो, बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। आरो जोङो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि माखासे गोरों फुंखा सुबुंफोरनाव जों साजेसन लानानै जोङो बे मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो फुवारनो फेहेरनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। दा बेयो गोदो गोदायनिफ्राय जोंनियाव बै आबै आबौमोनहा खुगा खुगाजों लानानै फैदोंमोन बाथौ धोरोमखौ। नाथायबा बेवहाय माखासे जानागुरुफ्राबो गोबां बिहोमा लानानै धोरोमखौ फोथांनानै लाबोदोंमोन। नाथायबा दिनैहाय जाय बिथांमोनहा बे बुलि बाथौ धोरोमखौ गाबथानानै लाखिबोबाय, बिथांमोननिफ्राय जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादा आखायाव लानानै बे धोरोमखौ रखना बेखना खालामनो थाखाय जोङो आखायाव लाबाय। दा जोङो मोनफ्रोमबो जिल्ला जिल्ला हाबनानै जोंनि धोरोमखौ फोसावनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो दिनैनि दिनाव बेयो गोजौ फारसे जौखोगासिनो दङ। 33थि खुंगा 33थि बाथौ एनुवेल कनभेनसन जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लाहार फाहार जादोंमोन। दिनै जोंहा जोबथा सम दिनै जोबनायनि जोंहा गेवलां मेल, दिनै जोंहा गेवलां मेल दं। दा जोङो जेरैबायदि खुंनो आवगायदोंमोन, खामानिखौ मावनो आखायाव लादोंमोन, जोंहा बेयाव माखासे रायजोनि थोजासे मददजों आरो जोंनि जिखिनि नाजानाय, बेजों लोगोसे आफा बोराइ बाथौनि आशीर्बादाव जोङो मोजाङै मोजां मावफुंनो हादोंखौ मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे जोंनि साफ्रोम रायजो राजाया जों खावलायनाय बायदि जोंजों लैहोर लैहोर फैनानै जोंजों हेफाजाब खालामफैदों। आरो बेजों लोगोसे अकल जोंनि बुलि बाथौल' नङा, गुबुन बाथौनि बिथांमोनहाबो फैनानै जोंनि गेवलां मेलाव जोंजों बाहागो लाफैदों। दा बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव आरो रायजोफोरनि सिगाङाव बुंनो लुबैदों। जोंहा जोंनि बाथौ होनोबा जोंहा गोबां रोखोमनि बाथौ दङ। नाथाय बैफोरबायदि बिथांमोनहा दुखु मोननो हागौ जों दा बुङोबा। नाथाय जोङो नंगौखौसो बुंगोन, दुखु मोननायजों जेबो जोंहा जाया। जोंहा दिनै हमना ला, जोंहा बाथौ हिसाबै जोंनि बुलि बाथौआ जों बुंगोन जारिमिनारि जोंना धोरोम। बे हिसाबै जोङो नैबे बुलि बाथौखौ जों अरायबो फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ आरो नाजाबाय थादों। गोदोसोनानै थानायखौ जोङो बोखांनो दिनैसिम लाहार फाहाराव जोङो आगान सुरदों। दा बेवहाय गुबुन माखासे बाथौनि मानसिफोरा बिथांमोनहा बै समाव सानस्लाबनो हायैयाव गुबुन बाथौआव थांदों। नाथाय बिथांमोना दा सिन्था धारना खालामनानै जोंनि माखासे जिखिनि खामानि मावनाय आरो माखासे आसार खान्थि, बैफोर बिथिंखौ नोजोर होनानै बैफोरबायदि बिथांमोनहा दिनैसिम जों फैफिनगासिनो दङ। आरो दिनैबो बिथांमोना गुबुन बाथौनि बिथांमोनहाबो लोब लोब फैनानै जोंजों बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। बिनि थाखाय आङो बैफोरबायदि बिथांमोननिसिम सायाव रोजा रोजा साबायखर बावो।